जोंनि BPF पार्टिया सरकाराव फैनाय लोगो लोगो जोंहा जेरैबायदि जोङो थांनाय इलेक्शननि केम्पेइन टाइमाव जों जेरैबायदि खोथा होदोंमोन दा बियो गासिबो माने लासै लासै जालांनो हमगासिनो दङ दिनै बिनि फोरमानखौ माने रायजो राजाफ्रानो बुंनानै होनो हायो आरोना जोङो युथफोरनि थाखायबो जोङो 100 crore खोथाखौ जों होनबोबाय थादोंमोन सासेयाव 2 लाख खरि होनाय दा बेखौबो जोंनि BTCनि लाइमोनफोरा मोननो हादों दा माने जोङो बेखिनि समाव जोङो होजोबनो हायाखैब्लाबो नोंथांमोना जाहाथे बुजिनानै उननि समावहाय माने नेनानै थायो आरो जोङो लासै लासैनो फैबाय थानाय बोसोराव जोङो बे 2 लाख जोङो बे युथफोरनो राननानै होनायखौ बेखौ होगोन आरो बेरेखा हानजानि माखासे दैदेनगिरिफोरा BPFनि दैदेनगिरिफोरा बे 2 लाखनि बेलायावहाय गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्डफोरनो रानलायना जादों होनना बुङो बे बेलायाव मा फोरमायगोन बियो नङा एकदम माने मिसा खोथा आरो जोङो बेवहाय जोंहा माखासे रुल्स एन्ड माने कन्डिशन दङ जोङो बाहाय स्किल माखासे डेभेलपमेन्टनि सार्टिफिकेट बिदिखौ नायनानै लानानैसो जोङो बेखौ होनाय जादों जोङो बेवहाय गावनि मानसि बा सोरनिबा माने जोङो बेखौ नायख्ल' बासिख्ल' होआखै जायहा मोननांगौ बेसोरसो मोनदों आरोना